खुलुमबाय दिनैनि सप्ताहखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्ताहआनो जाहैबाय मन्त्रि पीजेश हाजरिकाया गोख्रों रावजों सोंखारिदों। मन्त्रि पीजेश हाजरिकाया मैया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै गुवाहाटीनि माखासे गावारि देहा फाहामसालिनि सायाव गोख्रों रावजों सोंखारियो। मन्त्रि पीजेश हाजरिकाया बुङोदि माखासे गावारि देहा फाहामसालिफोरा गोरोन्थि खामानि मावगासिनो दं। गावारि देहा फाहामसालियाव कर'नानि आनजाद नायनायनि रिजाल्टखौ गोरोन्थियै एड्रेस आरो नं गैयालासे जोंनि फारसे दैथायहरो आरो जीएमसीएच देहा फाहामसालियाव हरनि समाव जोंखौ मिथिहोआलासे आरो सोङालासे जीएमसीएच देहा फाहामसालिनि बाहेराव कर'ना बेरामिफोरखौ गारना गालाङो। लोगोसे बिथाङा रोखा खालामो दि दिनैनिफ्राय जाय गावारि देहा फाहामसालिया बेबायदि खामानि मावो बिसोरनि सायाव केस थिसननाय जागोन आरो गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुंथियो। 2 नम्बराव दङ एबीएमएसइउनि हारिमु नेहाथारि राफिकुल इस्लामा यूपीपीएल हानजायाव जयेन जाबाय। बिटिएडि ओनसोलाव देग्लायनि खुंजानो गोनां बिसायख'थिखौ लानानै दोंहाव बार बारगासिनो दं। मैया उदालगुरि जिल्लानि अराङाव एबीएमएसइउनि हारिमु नेहाथारि राफिकुल इस्लामा यूपीपीएल राजखान्थि हानजायाव हाबबाय। एबीएमएसइउनि हारिमु नेहाथारि राफिकुल इस्लामा खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङोदि बिटिआरखौ यूपीपीएल राजखान्थि हानजायासो आबुं महर होगोन। बेनिखायनो आं यूपीपीएल राजखान्थि हानजाखौ मदद होनो यूपीपीएल राजखान्थि हानजायाव हाबदों। 3 नम्बराव दङ आसामाव कर'नाजों नाख्रेबजानानै सानसेयावनो सा 6 सुबुंफोरनि जिउ खहा। आसामावबो कर'नानि थासारिया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो दं। मैया बुधबारखालि सानसेयावनो सा 6 सुबुंफोरा कर'नाजों गाग्लोबजानानै जिउ गोमायो। आसामाव गोदानै कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंफोरा जादों लाल गणेशनि हरिप्रसाद मण्डल 68 बोसोर, गुवाहाटीनि साफिकुल रहमान 60 बोसोर, पाट्टासारकुसिनि रमनि माजुमदार 60 बोसोर, काहिलिपारानि उत्पल कुमार सालिहा 75 बोसोर, उदालगुरि जिल्लानि जितेन्द्र प्रसाद 30 बोसोर आरो मनिका भूमि 19 बोसोर होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि दासिम आसामाव कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया गासै सा 22 जाबाय। 4 नम्बराव दङ बिजनीआव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव गासै सा 800 सोद्रोमाफोरा बीपीएफ हानजायाव हाबफैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी आनन्द बाजाराव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव गासै सा 800 सोद्रोमाफोरा बीपीएफ राजखान्थि दोलोआव हाबफैयो। बे जयनिं हाबाफारियाव एमपी बिस्वजित दैमारी आरो मन्त्रि चन्दन ब्रह्मआ नुजाथि दंमोन। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि चन्दन ब्रह्मआ खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङोदि गासै मोन 30 मासिजों बीपीएफआ बिटिसिआव सरकार दागोन। 5 नम्बराव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथाइ बाजारफोरखौ बन्द खालामबाय। मुलुगनाङै सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासआ गिख्रंथाव महर लागासिनो। सानफा एफा कर'नानि पजिटिभ केसेस मोननायजों लोगोसे कर'नाजों थैनाय सुबुंनि अनजिमायाबो बांबोगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हाथाइ बाजारफोरखौ बन्द खालामनाय जायो। 6 नम्बराव दङ ट्रेनजों एक्सिडेन्ट जानानै बिफा फिसाजो सानैनि जिउ खहा। थांनाय मंगलबारखालिनि हराव मोनसे दुखुनांथाव जाथाया जानानै थाङो। राजस्थाननि बुन्दी जिल्लायाव बिफा फिसाजो सानैबो पेसेन्जार ट्रेनजों एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायो। बे जाथाया मंगलबारखालिनि हराव 60 बोसोर बैसोनि बिफा आरो 18 बोसोर बैसोनि फिसाजोआ गंसे बाइकजों रेल लामाखौ बारलांनो नागिरनायाव हरखाब पेसेन्जार ट्रेना मोनफैनानै बे दुखुनांथाव जाथाया जायो। बिसोर सानैनि मुंखौ गासिलाल मीना आरो सुकना मीना होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि सप्ताहआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।